खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 एप्रिल शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। संसारनि जेंनाजों आन्दायनाय मोनगोन। गोसोआव गुलाय गुजाय जेंनाया सोमजिगोन। मोजांनि फारसे सानस्लाबनो हानाय नङा। वृष राशि। मोजां सान। हरखाब मोजां खाबु मोनफुंनो गोसोआव साननाय हनाय बायदियै खाबुखौ मोनगोन। नाजानाय थागोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सांग्रां जा। गुबुननि फाव फान्दायनायाव आन्दा खारा जानांनो हागौ। खामानि मावनायनि फारसे नोजोर लाखिनाया मोजां। कर्कट राशि। गोसोआव मोजां साननाय हनाय सोमजिगोन। हरखाब सोरखौबा गोसो थोगोन। दिनै गोसोनि साननायफोरा रमान्सनि फारसेल' थांगोन। सिंह राशि। गोसोखौ मानोबा हगारसारगोन। उदां गोसोजों खामानिफोरखौ गोसो होसारनानै मावनो नाजागोन। साननायफ्रा दाजाबथा जागोन। कन्या राशि। मोजांसिन सान। थांखिफोर जाफुंसारनायनि फारसे मिजिंथिनि सायाव सोनारगोन। गोसोआव हास्थायनाया जाफुंसारनो हागौ। तुला राशि। मोजां खामानि मावनानै मान सन्मान मोनगोन। बादायलायनायाव बान्था मोनगोन। दिनै नोंथाङा जेरावबो जाफुंसारनो हागौ। वृश्चिक राशि। गोसोआव गिनाय सोमजिगोन। दाय मावफ्लांनानै गोसोआव खाजानो गिनाय फैगोन। दिनै नोंथांनि समा दुखुयै थांगोन। धनु राशि। नखराव दुखुनि थासारिया साग्लोबगोन। माबा जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। मकर राशि। दुखुनिफ्राय सुखुआव फैगोन। नखराव गोजोन खुसियै थानो हागोन। मोजां गोसोजों बयखौबो अनसायनो सानगोन। कुम्भ राशि। अख्रा गोसोआ जानगारगोन। माबा खामानिनि थाखाय गुबुनजों गोरोबलायगोन। थांखि होसोनायाव गोसो होबथाबगोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय जागोन। नखराव दावराव दावसिजों समा थांगारगोन। दुखुजों बायदिसिना सानफ्लांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।